थारैनो बे जोंनि बुहुमा मानसिनि मुवा बेसाद बानायनायजों समायना जानानै दं, नाथाय गासै मुवा बेसादाल' नायथावना नङा। ओरैबादि मानसिबो दं जे जों साधारन सुबुंनिख्रुइ आलादा जोनोमनिफ्रायनो। बेवहाय जोनोमनिफ्रायनोबा सोरबा बेराम आजारनि जोहैबो बेफोरबादि महर लायो आरो खायसे गावखौ समायना नुनो थाखाय बा गावखौ आलादा खालामनो थाखाय बिसोरो गावखौनो डिजाइन खालामो। दिनै आङो नोंथांमोननो 10 हिनजावसाफोरनि बागै खोन्थागोन जाय जोंनि सरासनस्रा हिनजावसाफोरनि आलादा। बेनि गेजेरावनो जोनोमनिफ्रायनो खायसेया बेफोरबादिनोखा आरो बेनि गेजेरावनो बयनिख्रुइबो गावखौ आलादा खालामनो थाखाय बेफोरबादि लुक खालामनानै लायो गिख्रंथावनो। फैदो बिदिब्ला मोनथिनोसै बेफोर हिनजावसाफोरनि बागै। हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोना दायो नायगासिनो भइस अफ बड' चेनेल। नोंथांमोना बेफोरबादिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। बेल आइकनखौ थुनानै लायोब्ला नोंथांनो नटिफिकेसन सहैगोन आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ गिबिसिन नुनो हागोन। थ'दो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दायो बयनिख्रुइबो गिबिसिनावनो दं आसा मान्डेला। जानो हागौ जोंनि बर' समाजाव गोदोनि बायदिब्ला हिनजावसाफ्रा गोलाव खानाय लाखिनो नांगौ, नाथाय नोंथाङा मिन्थिगौ बे आसा मान्डेला भारतारि आइजोनि खानाया जोंनि बुहुमाव बयनिख्रुइबो गोलावसिन। बेनि मुङा गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव सेबखांजाबावो। बेनि खानाया आबुङै गुजराती आरो बेनि खानाय गोलावखौ नुनानै बयबो वाव बुङो। जुलिया गुरेश। जुलिया गुरेशनि मुङा गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव सेबखांजायो। बेनि आलादा लुबैनायनि जोहै जुलियानि सोलेराव बेफोरबादि मोनसेबो अंग गैया जेराव टेटु आखिनाय गैया। जुलिया जोंनि गासै बुहुमावनो टेटुगाल मुङै मुंदांखा। केथी जंग। केथी जंगनि खोथा सावरायोब्ला बे हिनजावसानि जान्जिया जोंनि बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन जान्जि। बियो गावनि जान्जिखौ फिसा खालामनो थाखाय गरसेटखौ 12 बोसोरालासिम बख'वालासिनो गावनि जान्जियाव गानबाय थायो। बेनि जाहोनावनो दायो बेनि जान्जिया मात्र 15 इन्चल' जानानै दं। दिनैनि समाव बियो बयनिख्रुइबो जान्जि फिसानि जोहै बेयो वर्ल्ड रेकर्डआव हल्डार जानानै दं आरो बेखौ मानसिफ्रा पिनु फार्ट होननानै बुङोब्ला दिनैनि मुगायाव सिनायो। बेसिनखौ मायरा हिल्सबो बुङो। मायरा हिल्सआ मोनसे जार्मान एडेट मडेल। बेसिननि बुंनाय बायदिब्ला बेनि प्रेसनि गिलिरथिया 16 किल'निबो बांसिन जानो हागौ। बियो गावनि प्रेसनिफ्राय मोननाय एटेनसनखौ बियो गोबां मोजां मोनो। मायराया मोनसे जार्मान मडेल आरो बेनि बयनिख्रुइबो गोजौनि अंगआ देरसिन जानायनि वर्ल्ड रेकर्ड दं। बिथाङा बेनि थाखाय कस्मेटिक सार्जारि खालामहोदों आरो बियो जायखिजाया बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय सानफ्रोमबो इन्जेक्सन लानो गोनां जायो। मारिया क्रिस्टिना। मारिया दुखुआव गोग्लैना थानाय आइजोफोरनि हेफाजाब खालामो। मिन्थिनो थाखाय फोरमायो जे बिथाङा थगायसुला मानसिफोरनि सायाव एटेक खालामो आरो बेनि गोथार जुलियाबो उनाव सिलिंखार जालांजोबदोंमोन। मारिया गावखौनो बोलोगोरा फोरमान होनो बेफोरबादि महर दानानै लायो। मारियानि गोसो सिङाव दुखु, अब्लाबो दिनै बेखौ ड्रेगन लेडि आरो वेम्पायर मुङै मोनथिनाय जायो। ज्योति आमगे। ज्योतिया जोंनि बुहुमनि बयनिख्रुइबो गाहायसिन हिनजावसा। बेनि गोलावथिया अनलि 2 फुट 6 इन्चल'। थारैनो ज्योतिया बावनाथि बेरामजों साग्लोबजानाय, नाथाय बेयो बावनाथि बेरामजों साग्लोबजानानैबो दिनै गोबां खुसियाव दं आरो दिनै मोजां थासारियाव। ज्योतिनि बुंनाय बायदिब्ला बिथांनि बावनाथि जानाया दिनै बिथांनि गोबां मुलाम्फा जादों होनना बुंदों, मानोना बेयो बेनि जोहै जापान आरो गोबां बेफोरबादि हादोर गिदिंबाय। एलिशा हेस्लेर। गोजौनि अंगआ 3 गोनां हिनजावसा। बेयो बुहुमनाङैनो मुंदांखा, नाथाय बेफोर गासिबो आलिशानि आलादा लुबैनायनि जोहै जायो। आलिशाया ब्रेस्ट सार्जारिनि जोहै बेखौ खालामो। थांनाय समाव बेयो बुहुमनि सुबुंफोरनि सिगाङाव फैयो आरो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जायो। एक्सपार्टसफोरनि बुंनाय बायदिब्ला बेयो 3 अंगआ मेकआपनि थाखाय नुदों होननानै बुंदों। जेब्ला आलिशाया मोनसे लाइभ श'आव फैयो, बेनि 3 ब्रेस्टखौ लिड खालामाखै आरो एक्सपार्टफ्रा बेखौ थगायनाय होनना फोरमान होयो। बोलिभिया लुकेन अवा। इउक्रेननि बेलेरियाखौ हिउमेन बारबो बुंनाय जायो। बेखौ फुथुलाफोर बादिबो नुयो। प्लास्टिक सार्जारिनि जोहै बे गावनि सोलेरखौ एसे आलादा समायना खालामो। गोथां मेगन आरो मेकआपनि जोहै बेखौ रियेल फुथुलाफोर बादि नुयो। समायना फिगार खालामनो थाखाय बियो गावनि गोलोमदैखौ जिमाव थांनानै गारहोयो। गावनि समायना लुक आरो फिगारनि थाखाय लाख फेन फलोवार्स दं आरो दायो बेलेरिया हलिउद फारसे आगान होदों।
एरिका एरबेन। बियो जोंनि बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौ मडेल खालामग्रा। बेनि बैसोआ 36 बोसोर आरो बेनि गोजौआ 6 फीट 8 इंच। दिनै बियो बडी बोरै खालामो बेखौ सिखायनायाव मुखुब जानानै दं। मिकेल रुफिकनेली। मिकेलआ बुहुमाव बयनिख्रुइबो थाफ्लिया गिदिरसिन सासे आइजो। बेनि उनफारखिजा गासै नखरनि मानसिफ्रा हाबसोना थानो हायो। नाथाय बेफोरबादि गिदिर हिप्स जानायनि जाहै बेयो गोबां एटेनसन मोनो आरो बेनि थाखाय बेयो खुसि जे बेनि इसिबां गिदिर थाफ्लिया दं। एबिगेल आरो ब्रिटनी हामसे। एबिगेल आरो हामसे बुहुमनि गिबि बेफोरबादि जेवजा जाय खर'आलासे जेवजा आरो दासिम थांनानै दं। बिसोरनि मोननै गोसो आरो मोननै खर' दं नाथाय मोनसेल' जिउ। बेसोर बिब' बिनानाव सानैखौ डक्टरफ्रा गोबां आलादा खालामनो जुजियो नाथाय साक्सेसफुल जानो हायासै। जानो हागौ बिसोरनि जिउ जोबनायासो बिसोर सानैखौ आलादा खालामनो हागौ। स' लोगोफोर जोंनि बुहुमाव बेफोरबादिबो मानसि दं जायखौ नुनानै जोङो साननो गोनां जानानै फैयो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावखा आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादिनो गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय। जय हिन्द, बन्दे मातरम, जय बर' हारिनि।